हेलौ रायजोफोर नै दिनैनि भिडिअ बरायलायबाय दिनै माने एसे साफा खालामस्रांनोसै नै टेबोलफोरखौबो बाहेर दिहुनजोब्बाय आरो ओमफ्राय नै बेबायदि जाबाय ओमफ्राय दा नै जारु लानानै आं एसे सिबगासिनो ओमफ्राय आंहा दिनै पार्टनारा सासेया नै साफा खालामग्राया दे हुगार दे बरिया सिल सिल हुगारनांगोन दै बे दा सुनोसै ने दा दैजों सुबावगोन दे नों मेथाइल' जागोन ना हाजिरा फैसा नांगोन फैसा नांलाया हो गोसा होनब्रा फैसा नाङा माथो नांगौ मेथाइ मेथाइबानो जागोन ना दे साफा खालाम दे आंखौ सिबग्रोनो हाजिरा नथुन आं सिबग्रोनोसै दे रायजोफोर दा सिबखांनानै आरो खोन्थाबावगोन मा खालामनाय जायो दिनै फैसा बारा मोजां खोनाया नै रुम सिङाव नालाय बांद्राय गिदिर नङाना रुमाबो फिसासो नालाय ओंखायनो आं सिबग्रोनोसै र' दा खोन्थालांबाय थागोन एन्जर लागावैनो फुथारबाय बै आयं एन्जरनि दखानाव फैदो गावनि नामा बे एन्जर ओमफ्राय नै बेनि दखानाव फैदो एन्जरा ओइनै गाव जहैबावलानो गिनानै नै बेयावनो आरो आयं एन्जरनि दखाना ओमफ्राय गावनि दखानावनो एन्जर फैदो नै गिनानै खारबावो गावनि दखानखौनो थांदो गारहरबाय इयाव दोनो नामा गावनि नामानो एन्जर गावखौनो गियो गावनियानो नामा एन्जर ओमफ्राय गावखौनो गिदो आरोना बियो जारलासो जागोन बे दानिया नै रुम हुनोसै आरो बेजों दैजों सुनोसै एसे मोजां जानायनि आसोलाबो लिरलायथारबायलै बरिया लिरदे बेखौ माने खेबथामसो लिरनांगोन फार्स्टआव सेकेन्ड थार्ड इदि माने खेबसेनो मोजां जानाय नङाना बेखायनो आङो खेबथाम लिरगोन आरो बेखौ खेबथाम बरिया दे आंना पार्टनारा देनजारलै दिनैनि हाजिराया मैयानिया बेलेगमोन दिननिया बेलेग दै रेकखौ जियाव दै फिसिनानै मोजां हुगारबाय आगोलनि थुला बालाया मोजां खारनायनि होमबासो सिल सिल नुगोन ना नै होमबानिया गस्लाफोराव मैला नांनाय नंला आरो गोदानाव माबाफोर दोनोब्ला खानाय सिनजानो आंबो सिनजागोनब्रा ओइनै आसोला खानाय सिनजानो हाय उनाव ओमफ्राय र' आंबो सिनजाहैनोसै र' मेथाइ जाहैलायनोसैब्रा सानजों र' आं नै रेकखौ एसे सुनानै ओमफ्राय एसे फ्लरखौबो लिरनानै दसे दोनथ'नोसै राननो थाखाय ओरैनोथ' खेबसे लिरखांबाय आरो लिरबावनांगोन आरो होमबासो साफा जासिनगोन नालाय दे नायलांबाय थादो भिडिअखौ र' मा खालामो आरो नै जिस्रिजों हुबावनोसै फ्लरखौ माने गुफुर बेरखांदों नालाय बे लास्ट बिदि जिस्रिजों हुनोसै आरो होमबानिया एसे साफा जागोन खोमा नै गोसोम माने नैबायदि गुफुर बेरखांजोबदों नैदि माने मोजां नुवाखै ओंखायनो आङो बेजों लिरथ'नोसै खेबसे लिरखांनानै दसेनो खोन्थागोन र' मोजां जायोना जाया साफा नुयोना नुवा साफा खालामखांनानै जों न' फारसे फैबाय नोंथांमोननो भिडिअखौ खावसेखौ खोन्थानो बावबाय अखाबो हाबाय नालाय ओंखायनो जोंहा हाजिरा मावग्राया मेथाइ मोनजानाय ना गोथावमोन फैसा नांला नाङानो अखा हाबाय फैबायबो मावखांनानै ओमफ्राय माल माथाखौ दोनहैनोसै ओमफ्राय अपेनिंखौ 2 तारिखआव गाबोन खालामनोसै आंना नै माल माखा बेयाव थाबाय ओमफ्राय दखाननि खावसे माखानिफोरखौ आग्लायनायखौ लाबोबाय बेखौ माने बाहेरायाव जुथा सेन्देल दोनग्रा खालामगोन हाख'ला हाख'लि ओमफ्राय नै बिराद मालफोरा बेयाव दंफैजोबो आरो माखासेखौ लाबोनो हायाखै ओमफ्राय नैफोराव दं दाख्लैनो लाबोखादो ओमफ्राय 2 तारिखआव गाबोन अपेनिं नालाय बेखौ दा बेलासियाव साजायनानै दोनहैसिगोन आरो दखानाव जायखिजाया बायफैबानो जाबाय दे आंनाव सोरबाफोर गस्ला लंपेन्ट बायनोबा सेन्देल जुथा बायनोबा मोनगोन आरो ओमफ्राय लेडिसबो मोनगोन किड्सबो मोनगोन खिन्थु आङो दासान्दि लेडिसखौ लाबोनाय जाथ'वाखै माने बाजेटबो खोथा थायो नालाय बेखायनो आरो दा बयसनि सेन्देल माबा माबि खोन्थागोन आं मा दं दखानखौ अपेनिं खालामबा नोंथांमोना नुनो मोनगोन जोंहानाव नै आलासि फैदों बामजादो नानिया फिसाजोआ नै गोदोनि उन्दैनिफ्रायनो लोगो आरो दादि बेंगा बेबिलाल दादि बावनो रोंदोंना रोङाखै या
नंगौ होनदा बावनो रोंदो ना एक्सपिरियेन्स लाखादो हाबाजोबो जानो सम जाखाबाय नालाय बारा गोबाव गैला माला जागोन बायदि हाबा जासिगोन बामनो सोलोंबाय नानिखौ या होननाय होना मानबायनो रोंबायलै दानिया नानिया दा मानबायनायखौ खोन्थागोन र' बे दान्दिसे बेरायलायनोसै जोंहानो मानबायनो रोंनानै बिराद जाबाय नायाबा जाला जि दं मानबायलांग्रा जाबाय मानबायनो रोंबायलै जोंहानि दानिया नै आलासियाबो एसे लामा देखायनि आं बिथांनो बिराद गोबाव जाबाय मा सनाव फैग्रोदोंमोनलै नों 2013 ना 14 14सोआव फैदोंमोन खोमालै फांसन नायहैलायनाया ना हो बिसानि बाइकआव प्लेटिनायाव साब्रै जाबनानै थांनाया जों ने ओइखिया मानो थांखो हासाबदो दे बेबलाल जाबायब्रा आलासिखौ जाहोबाय आंबो जाबाय ओंख्रिया जाहैबाय अमा सावनाय दं अमा ओंख्रै आलु पटल उनाव मोजां जाफिनसै ने फै मानबायबाय नै नानिया फै इलाय मानबायनो रोंनायखाय इस नानिया फै रोंबायलै नानिया बेखौ ओइ काट आग्लायनायजों हाख'लि माबा माबि खालामनानै नैखौ बानायबाय आं सेन्देल दोनग्रा बाहेराव बेयाव दोनगोन आरो बाहेराव ओमफ्राय दाम खमनिखौ दोनगोन माने बाहेराव ओमफ्राय लिरना दोनसै अनलि रेस्ट बिदि आरोखि ने मालखौ थिखिनसै ने गारियाव थिखोनानै लांसै जोंहा नै मालफोरखौ ओमफ्राय नैखौथ' फिलफिलियावसो लांनांगोन खोमा बेखौ दहाय खालामदों आङो खालामनाय भिडिअखौ खोन्थालायासै गोलोमबायबो ना गरमबो खस्थ' बेनिफ्राय हाख'लिसो खालामजोबदों नालाय बेयाव मालखौ मोनसे थिखिनसै गारियाव गिलिरलै इयो अखाबो सोमगासिनोलै माथो मालखौ नै गारियाव सोजोब्बाय उनावबो डिक्कियावबो ओमफ्राय नै बेयावबो फुरा बुंजोब्बाय आरो गारिया नोंनिया जायगा गैला समाव बबाव गाखोबावगोन नोङो अबे नोंनि जायगा दंना गैला जायगा दं नै थलेब खालामखादो बेनि थाखाय जायगाखौ बेयाव जिरायगोन नों बेयाव जिरायदो बेखौ हमथालांनांगोन ना नोङो ने सेन्देलखौ ओमफ्राय जों बैयाव मादैजों आंजों बैयाव जिरायनोसै नों बेयाव जिरायदो ने फांथ'नोसै आं दुगैनि दखानाव नै सफैबाय मालफोरखौ लाबोजोब्बाय ओमफ्राय नै बुरिबो फैदों फिसाजो फैदों नै जोंहा मेंख्लं मोनथाय फोरमायथिनि बिदा बेबो फैदों ओमफ्राय नै माल माथाखौ बेयाव बोख्लायजोब्बाय आरो ओमफ्राय जों दा एसे साजायनानै गालांसै एसे आलाय सिलाय दं नालाय माबोरै खालामनाय जायो माबोरै खालामनाय जाया र' एसे सानै हयै खालामसै आरो नायनोसै मेंबाय आङो दसे जिरायदों माने रोगा मेंबाय आरो बेखौसो थिखांदोंमोन नालाय आङो गारिनिफ्राय साजायबाय थानायावनो कारेन्ट थांबाय बारहुंखासो बारबायनो खालपानि बाजाराव अखा बार देन्जार हाबायलै नै बिराद मोफ्लामजोब्बाय केमेरा खालामलालै बाय गुड नाइट